सिङाव थानाय मा गान जायगायाव जतिनगरनि आनन्दिता बसुमतारिया थांनाय 17 थारिख इन्ड' नेपाल मोननै हादोरजों जानाय जिहेतु बादायलायनाय हाबाफारि चेस बादायलायनाय बेयाव सेथि बान्था एबा सनानि मेडेल मोनबोनो हादों। बे समाव बर' थुनलाइ आफादनि जानानै मा फोरमायनो सानो? गिबियावनो आर'नाइ रादाब आरो प्राइम 24 निउस हेडलाइन्ससिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाबाय। दिनै बे गोथार सानाव जोङो मिन्थिगौ एबा जों मिन्थिदों जोंनि सिलापथार आन्सलिकनि सिङाव थानाय नैबे जतिनगर ओनसोलनि बुद्धेश्वर बसुमतारी आरो उदांस्रि ब्रह्मनि बे फिसा गिबिसिन आनन्दिता बसुमतारी बिथाङा नेपाल आरो इन्डिया बे मोननै हादोरनि इन्टारनेशनेल चेम्पियनशिप चेस गेलेनाय देरहानायनि उनावहाय गल्ड मेडेलिस्टनि उनावहाय गल्ड मेडेलिस्ट जानायखौ जोङो दुलाराय जोंनि आसामनि आरो भारतनि गासिबो मिथिसारदों, जोंबो मिथिबाय। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बर' फिसानि गेजेराव जे बेबायदि इन्टारनेशनेल गेमफोराव आखाइ होनो हाबाय, आगान होनो हाबाय आरो मुं थिसन्नो हाबाय। बेयाव जथेस्थ' गोबांथार जोंहा गोसो गोरबोनि साबायखर बिथांमोननिसिम थागोन आरो जों खावलायबाय थागोन जे जोंनि फिसाफ्रा बे रोखोमनो साफा सानै बिदिनो आवगायनानै जाहाथे मुलुग मुंदांखा जानो हायो। बेनिनो जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो धेमाजि जिल्ला आफादनिफ्राय बेखौ जोङो मिजिंथियो। सिलापथार दख'रानि सिङाव थानाय जतिनगर आनन्दिता बसुमतारिया नेपाल हादोराव जिहेतु इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल जिहेतु गेम जादोंमोन बेयाव चेस गेम सेथि बान्थाखौ मोनबोनो हादों। दिनै बिथांमोननि जिथु फरायसा आफादनि जानानै बिथांनिसिम मा मोनसे मेसेज होगोन आरो बर' समाजनिसिम मा मेसेज? बर' समाजनिसिम होनोब्ला जोङो दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांखौ दिनै जोङो बरायफैदों न'खराव, बिथांनि न'खराव फैना बरायदों। दा जोङो बेखौनो गोजोननाय मोन्दों जे जोंनि सिलापथार दख'रानि सिङावबो बा बे सिलापथार दख'रायावबो जोंनि बेबायदि माने इसिबां मोजां गेलेगिरिफोर दङ, जोंनि गेजेरावबो जे इसिबां मोजां माने बेबायदि मोनसे आखा फाखा रोंखा राखा जानानै दङ बेखौ मिथियाखैमोन। दिनै जोंनि बे गेलेनाय बा बेफोरबायदि सुबिदानि गेजेरजों दिनै जोङो बेखौ मिथिनो मोनबाय। आरो बे बिनानावानो जोंनि बुंनो थाङोब्ला बिनानावानो जोंनि दिनै राहागिरि जाना थागोन आरो जोङो फैगौ जिथुनाखि दा फैगौ उन जोलैफोरनि थाखाय बिथाङानो मोनसे जुन्थि अलंबार हिसाबै सिनायथि मोनगोन होननानै जों सानो आरो बे समाव जोङो दिनै हौवासा उन्दै उन्दै फैबाय थानाय बा हिन्जावसाखौल' बांसिनै जोङो बेबायदि जिथु बादायलायनाय गेलेनाय मोजां खामानियाव आगबारायनायखौ नुदों। उन्दै उन्दै फैबाय थानाय हौवासाफोरखौ जों बायदि जिथु गेलेनाय मबाइलाव गेम गेलेनाय मबाइलजों दिन थांनायफोरखौ नुदों। बिथांमोननिसिम मा फोरमायनो? आं बे उन्दै उन्दै दा गथ'फोरा दा जिथुनाखि मबाइलाव दा गेलेनाय गेम गेलेनायफोरखौ जोङो जानला मानला जायगायाव नुलाबाय थादों। बेफोरखौ आं मोनसेल' मेसेज होनो लुबैयो, बे उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरा दा हयथ' नैबे कर'ना भाइरासनि थाखायनो स्कुल बन्दफोरनि थाखायनो जोंना बेफोरबायदि मोनसे जेंनायाव गोलैदों। नाथाय अब्लाबो बेफोरखौ जोङो जोंनि जाखिनि इन्टेलेक्सुयेलफोर थागायो आरो गामिफोराव बायदिसिना गारजेनफोरा बिथांमोना गावबा गावनि गथ'फोरखौ जेन एसे नोजोर होयो, आं बेखौनो दिनै नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों आं बेखौ खावलायदों।